मा आदायालाय थाब सिखारथारलाब्रा माबा हिनजाव मोननानै गोबाव गोबावसिनसो उन्दुग्रा जाबाय होद फोजावथारनोसैलां आदा ओइ आदा सिखारदोलै सिखारदो अफिसाव थांनो टाइम जालायलांसै मा साख्रि मावलायनानै एसे गोबाव गोबाव उन्दुयो अबाव थाब सिखारनो बेलाय मोनायाव 12 बाजियावसो उन्दुनायानोलाय मा 12 बाजि 12 बाजिसिमानि मा खालामना थानायलै बिसोरलाय 12 बाजिसिम गाहाम थायो सोरबा बे गेम गेलेनायानोसै आरो बेनालाय गेम मबाइलावसो गेलेखोना मोगथाङावसो गेलेखोलै बिसोरबा हा मा गेम गेलेयामोन बाजै हा बे पाबजियानोसै आरो बेनालाय फाग्लाथां माथां हर गेजेरमानि बखिलाबाय थायो होद साला थां बिदिब्ला बाजैया साहाखौ फुदुंहैदो थोरसिखौ आं सुनोसै दे हर बाजै थोरसिखौ आं सुनि थांदो फुदुंहैदो आयु फाग्लाया दे होमब्लालाय सु मोजांसो आंहा बिदिब्लालाय जै आइ गंगानि फाग्लाया मा थोरसि सुलाबायखो बिबाजै थानायावलाय होस आदा मानसिया खि बिदि एफा गोबाव गोबाव उन्दुयोनालै मेगनफोरासो बुथे बुथे जालांजोबगोनलै बे हिनजाव मोनलायनानै दाबो सोलायाखै नोङो बिफोरलाय आंनिसो गोसो दा नोंसोरथ' मावना जाहोनो हायाखैना आंसो मावना जाहोगासिनो दं नोंसोरखौ बाथ्रा बुंनो फैदों दे मोखांफोरा सुनानै रेडि जादो अफिसाव थांनो आइया मा जालाबायखो नोंहालाय मा फारसेनिफ्राय थिनलाबायग्रा जाखो नों साख्रि मोनबाय नालाय आरो बाजैबो मोनबाय नालाय अननायफोरा बारा जाबायब्रा दा थोद फाग्ला आंखौ अननो आंहा हिनजाव दंखायो नोंनि अननायखौलाय आंनो मा नांलाबायगौसै नुवाखै नोंहा बाजैखौ थोरसि सुनो होआलासिनो आंसो सुनायखौ बेसे अनो आं नोंसोरखौ आंखौ अनाब्लाबो अरजायालै नोंसोरो नै साया जाबाय लोंफैदो दे नोंहा साया थाब थाब लोंदो अफिसाव थांनो टाइम जालायलांबाय दा ओंखाम जागौमानि टाइमासो लेट जालायलांसिगोन थांनोल'सो नांसिगौ नों आदा गारि सारि साफा हुगारना दोनखाजोब्बाय आं है नोंसोरलाय आंखौ न'आव थाजानो बायो नामाब्रा आंहा गोसो बायदि ओंखारना थांगोन ना एसे लेट जाबाबो जेबो नङा आंहा मा केस जालाबाय थायोलै जायालै नोंसोरजों आदा थांसै दे आदा मोजाङै थांबानो जाबाय गारिफोरखौ मोजाङै सालायलांबानो जाबाय लामायाव दाउ अमा बोरमा बारसलाबायो बेफोरखौ मोजां नोजोर होनानै सालायलांबानो जाबाय थै आंखौलाय आंगा जाम्बा दाखोर बारियाव गोलैसोना थानाय बायदि मोनखोना माखो नोंलाय नोंदासो आङो नोंदा जाम्बा बालै नोङो
साला थांबाय र' बाजै ओइ बाजै ओइ बाजै बाजै है बाल बोथोराबो बरिंनो गस्ला मोजां गाननानैबो बेरायनो हाया मानो हाया थै जायालै बोथोरजोंबो बोथोरजोंलाय मा जाबावगोनब्रा थै बे फाग्ला मोनलायानोथ' मानो जोंनि ग्रुपाव फैथारला बेलाय बे बिगुरालाय सोरनिबा हिनजावखौसो लाना खारबाय नामाब्रा बेलाय न'आवनो थाबाय थायोलै बे दाना ओंखारथारला न'निफ्रायनो बे बिबाजै मोननायनिफ्रायनो ओंखारथारला बियो मानसियानो फाग्ला बिगुरा फैयाबा मजा मोना मोनथारलां साला सेवालि फाग्लिखौ बानायनो होदोंमोन आङो मानसिखौनो लोगो मोनला सप्तासे गोजो जाबाय आङो मानसिखौनो लोगो मोना आं गोसो सिं सिं नोजोर होना दोननायखौसो नोजोर होलायबाय बियो फुरानाखौ गारलायबाय खोमा आरो नोंसोरथ' जेबो मिथियालै मिथिगौ र' आं बिसिनि काहानिखौ काहानि है बेनाबो काहानिसो जाना दं बे होमबा सेवालिखौ गावासो थाल लाबाय नामाब्रा बेलाय जायालै बेजोंबो थै बिदि मालायनि जिउखौ लाग्रा नङालै बियो हमनोबो हालाय नाङालै बेखौ लेनजाय रेजेंसो बेबो है नोंसोर जेबो मिथियालै बेनि काहानिखौ आं मिथिगौ आं सेनिफ्राय जौसेसिम मिथिगौ आं है मा काहानिब्रा देलाय होमबा खोन्थालाय मा काहानि थै खिथा जायालै नोंसिनो खोनाबानो गरम जालाबायो माब्लाबा खोन्थागोन र' है मा खोन्थायाब्रा दानो गामसा खुबैदोलां खोन्था होमबा खोन्था है र' थैज' गाबोनहालागै फैयाबा खोन्थागोन आं फैयालै नोंसोरजों सखिफोरावनो बेरायनो थांसैथ' मालायनि ब्रेकआप जानायफोरखौ खनथुमहैलाबायनोसै नोंहाथाय माथोब्रा थौ हौवा गोनांबाबो सेख'हैलाबायनोसै थांबानोसै बिदिबा है बरिं मोनखादोंलै थौ बिदिबालाय थांसै थौ होमबालाय थौ मोनसे जाबाय आरो मोनसे बानायबाय हाबा जानानै लाजियाबो खोमा शाला सिथाब जाथारबायलै बिसोर सानै मानसिया आं गैयावबा मा खालामखुमालाबाय थायो बिसोर बिबाजै बिबोनां सारनायनानै अनलायना थाबाथ' जेबो नङा र' जानाय नङा थेवबो खनसे वार्निं होनांसिगोन आं मा ओंख्रै थास' बिबारजों अमा बेदर जा गोथाव जाखादों दसे रेस्ट लाना जानो हासिगोन दे ना ओंख्रिया गोथावखाय जानो लुगैथारबाय जानोथ' लुगैदों र' नाथाय नोंसोर सानैना बांद्राय सिथाबद्राय जाबायलै इस माखौबासो नोजोर होदों गावनि फंबायखौनो बिब्दि सन्देह खालाम नामा मबाइलानो गावबागाव गंफा दंखायो इस्रा नायबानो जायोना बे गंसेखौल' सानैजों मानो नायनो गोनां आदायालाय सन्देहसो खालामबाय माथो थेवबो हमना मोनाखै र' फोथायनो हालायलाङालै दिनैनि जुगाव गावनि असे फंबायबाबो गावनाबो रावफ्रानो गोदैथार नालाय दे ओंखामा जानोसैबालाय खुरैनिसै आं आथिं आखाइ सुइदो बुंनायखाय लाजि मोनदों है गावनि निजा फंबायाबो सान्स होनाय जानाय नङालै दे ओंखामा खुरदो जानोसै आं है थानो सुखुथारलालां माबा बे मोनला बिगुरा मा खालामखो बियो गाइखेर बायदि आयै गुफुरनो सामफ्रामबो सिमाङाव नुजाफैबाय थायो आंनाव बेनि थाखायनोथ' साला रुफाथिखौ एक्स खालामलायबाय आङो
जै जुदि जागोन होनबाय सानथामसोआवनो गलि होजोबना हाबा लाखागोनलां जाया होनबाबो आयदा खायदा खालामनानै आंनि खालामनो माथा मारिखागोन आं र' साला दा फान्थाफोरखौ लोगो हमै नायनो आं बिगुरफोरखौनो लोगो हमनानै माबा मोनसे खालामना लानायनि माथा मारिनांगोन र' साला न'आव थांनानै सानखोलाय सानख्लायलाय खालामहैबावनि आं हर बाजै मैगङा आं लेमनि नाहाय फाग्ला हरलै बाजै आं लेमनि नाहाय फाग्ला हिन्जावफोरनि खामानिसो दा बेलाय दा नों दे नुफैबा नोजोरानो होलायगोन है बियो दुगैनोसो थांदों दानो फैया दे बियो हर आं लेमनि बाजै ओइ मा खालामलाबाय थानाय जादों नोंसोरनालाय गथ' गोरलैफोर बायदि है आदा अननानै बाजैनोसो मैगं सायफाना होदोंमोनलां आच्छा बेनि अनगा नोंहा जेबो खामानि गैला नामा खालि बे बिबाजैनो थोरसि सुना होनाय सिला सिबना होनाय मैगं लेबना होनायानोसै नामा हिनजाव मुवाफोर बायदि आं लेमनायानो होनखाबाय होद आदायाबो माबा मेगन साबाय थायोलै बिबाजै बिबोनां अनलायनायखौनो मेगन सायो नालै ए फाग्ला गथ'आ उल्था-उल्थासो बुंलायदों बियो नोंहाबो देनां हिनजाव लाबा बे हिनजावजोंनो हरसा गेलेबाय थाबानो जाबाय उसायब' मोनदोंना साला माबार खदाला लानानै दुब्लियाव आलि बायला बायलि जानायफोरखौ खोहैनोबा खोहै है बे दुब्लिनि खामानिखौबाथाय बासोगारोलां हाजिरा लानानै मावहोबानो जायोना आरो दा नों अफिसाव थांबा बाजैया हारसिं जागोन माथो गथ' गोरलैबाव बे नोंबा जाया गथ' गोरलैबाव न'आव हारसिंथारि गेलेनाय मांबार खदाल लाना थांनोबा थां नङाबा नोंनो लंपेन्ट जथा गांसेबो होआ आं बेबाराव थांदो रायजाबाय थायो नामा दा थाब फैफिनबानो जाबायना खदाल लानानै ओंखारलांफ्लानोसैलां है बांद्राय जाथारबायलै बे गथ' सासेनिया देनां गथ' गथाय जानांगौबा मोखाङा बेनि लाबा हले सेस जागोनलै बिमाबो दा फैनानै नुफैबावनांगौबा हले बेखौ कम्पानियावसो खामानि मावनो थिनहरथारसिगोनलां दे नोंहाबो थाब थाब सं बारुरुनो थांनोसो बासिगारदोंमोनलां नैब्रा नाय एक्सा बेनो बेना अबे नाय रो आथि बिबाजैसो अब्रा मोनबोखोब्रा बेलाय नोंमारगौसो इयो है द्र'लै बिदिबा फट'खौ आंनो हरलाय फट'खौ हरगासिनो बैलाय बै नै फान्थाया दिनैसो फैदों माथो फैदों मोजां जाद्र' साला माथो मानसिखौलाय अमा बुन्दा बायदि फुस्टाथास नुथारबायब्रा बिबाजैखौलाय गावनि हिनजाव बायदिसो खालामना लायो नामाब्रा बेलाय माबा होनलायब्रा नोंसोरलाय होद नोंसोरलाय आंखौ नुनानैसो रायखुमाबाय नामाब्रा हैद नोंलाय मा हाबा जानाय थां माथां हिनजाव लानाय थां माथां न' सिंनिफ्रायनो बाहेरायाव ओंखाराब्रा फन हरबाबो हमबावासो बहाब्रा मन्दाबाव जिरायदों बिदाया बिसिनायाव उन्दुदों फंबाया होद अफारद्राय जाबायलै नोंसिना हामाब्रा बिदि एफा अयनाय थोद जायालै नोंसोरजों हैद मा जाखोब्रा आं बानायनो होनायालाय जादोंना जायाखै फालाय माथो फन हरबाबो हमा माबो गैया खबरबो गैया थोद जायालै नोंजों बुंदोंमोनलै बुंनायालाय फन हरना बुंहरदोंमोन आं
माबा आंनि नाम्बारखौसो ब्लक खालामना दोनबाय। है बोरै गनायना लानोब्रा आंलाय नोंखौलाय बानायनासो बुंबाय खोमालै नोङो। मा एसे उसायबोब्रा बेलाय बानायनासो मारसिगोन नामाब्रा जामाराबा हामगौमोनलै खिन्थु लामारनांगौबा हले गावनि एक्सखौनो बानायनानै लागोनलां। हे नंमारगौब्रा बेखौनो आं लोगो मोनबा खोन्थानोसो होनना सानगासिनोमोन। दा आं मबाइलबो लाबाखैना। होद दोदो बिदिथ' जानाङामोनलै नायनायावथ' आंबो एसे हेन्सामब्रा। है नोंसो थाल लायाखैथ'। मा फोथायब्रा नोंलाय र' बेवहायनो थाथ' आं मबाइल लाना फैनि न'आव। ओइ फैफिनदो खिन्थु फैफिनाबा नोंखौ माबा माबि सानगोन आं सन्देह खालामगोन आं हले नोंखौ। नों दानो एरना हैगोन आं हले फैफिनाबा। होद गारनायाव गैयादोलै आं हले। फैगासिनोलै र' आङो मबाइल लाना फैनि र' आङो थाथ'। थगायाबा जायालै बिसोरखौ दा नङाबा ब्रा ब्रा खालामथाबथारखागौमोन थाबखौनो थांनो होनाय नङामोन आंखौ। आदायाबोथ' अफिसाव थांखाबाय बियो बाजैयाबोथ' हारसिंसो जाखाबाय बियो। होद थांसैलां। फैबावगोन नालै बियो फोथायलायलांनो हायासैलां बिखौ। नोंबो माथो लालाय गारलाय साबबासो जाबाय माथो। है मोनखालालै नोङो इसोराबो बेफोरबायदि खननै खनथाम चान्स होबाय थायाना साबबा माइन जाबाय नोङो बरबाद खालामना गारनाया। है बिसोर जाबाय एक्स जाजोब्बायब्रा। है जालालै बेजों एरायनांसिगोनलै। थौ बिदिबालाय जालालै बेजों मानसिया लदर गोनांसो। जिरायबाय थालै नों बेयावनो नेबाय थाथोंलै बियो। हाबा जाबाबो थारनानैसो हाबा जाखानांगोन बियो। है थांलै थां गारनायाव गैया आं बिखौ दिनै नेथाबथारगोनानो आं बिखौ। है मा दाबो फैमारासैब्रा बिले थगायबायसो नामाब्रा बिले। है गोबाव जाबायथ'। ओइ आदा रलाय। मालै फंबाय मा खालामगासिनो दं नों बेयावलाय हारसिंलाय? मला लाबोगोन नोंलाय बाजैखौलाय? थोद फाग्ला मा रावजों एदावलाबायब्रा नोंलाय मोनजाखांनानैलाय टाइम गैयालै आंहा बेफोरबायदि बाथ्रा रायलायनो। ओंखामसो उखैसोबाय थांनोसै आं थाथ'। है र'ब्रा आदा र'। है डाइरेक्टखौनो बुंना होनोसै खोमालां फंबायजों थांनानै नांलायबा हैथोंसैलै बुंना होनोसैलां। बे फंबायनि एक्सखौनो बोरै लाबोखोब्रा नोंलाय आदा? मा फंबायनि एक्स? है फाग्ला मा रावजों जमखायलाबाय थाखोब्रा नोंलाय? आंहा नोंजों जेबो सुथुर गैयालै भाइ। आं दिनै सोलाबथारा मालाबा फ्रि टाइम मोनबाथाय बेसे जमखायबाय था नोङो। आदायालाय हिनजावखौलाय मिथिखानासो लाबोखोना मिथिया हसियासो लाबोखोब्रा। नुवाखै नोङो सिगाङाव माबायदिमोन दा माबायदि? जेबो फाराग जानाय मोनथाराखै। है फोथायाबा नाय नै बे दारागावनि बे मैनाफुख्रिनि बे सखिनि आरो बे भैरब खन्द'नि। नोंमारगौसो होनबा? है खर'खौसो बोरैबा गिदिंनाय मोनलायलांबायलां। फारागखौथ' एसे मोनदोंलै। आंलाय बिबाजै बिबोनांसो अनलायथारो नामा सानदों। बिदिब्ला जाना होबायलै फंबायनिसो एक्स। औ जाम्बालै आदायाबो आंलाय बिदा फंबाय सेलायनानै जबरदस्ति लाबोदों सानदों। जाबाय सोरखौ मोनबोनांगौ सोरखौ मोनबोफ्लांखोलाय आंलाय। बिनिखायनोथ' सानैजों सिथाब थाबाय थायो।